जों दा सिंग्रा कम्पिटिसन नांनो नागिरदों लोगोफोर वेलकाम बेक टू माय ब्लग चेनेल नोंसोर माय ब्लग चेनेल बनाय जाबाय आसा खालाम नोंसोर बयबो मोजाङै दङ दिनै नोंसोर बे ब्लगाव नुनो मोनगोन कम्पिटिसन नांनाय जोङो सिंग्रानि कम्पिटिसन नांनो नागिरदों जोङो सिंग्रानि कम्पिटिसन नांनो नागिरदों सोर देरहायो नायसै सोर आगोल माने जाखाङो सिंग्रानि जोङो कम्पिटिसन नांगोन माने सिंग्रा जानाय सोर आगोल जाखाङो जों सानैजों नोंसोर जुदि बे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव बेल आइकनखौ थुनानै हो लोगोफोर आरो लोगोफोरजोंबो शेयार खालाम सोर देरहायो नायलांदो भिडिअखौ लास्टसिम सोर देरहायो नायलांदो लोगोफोर माबायदि जायो थ' नायसै नामा लोगोफोर माबा ग होनगोन नामा 1 2 3 ग होनगोन 1 लोगोफोर जोङो कम्पिटिसनखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर बेखौनानै शेयार खालाम जोंखौ नायदो मोजाङैनो सोर देरहायो सिंग्रानि कम्पिटिसन दिनैहाय नेक्स्टआव बिदिनो कम्पिटिसन नुबाय थागोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर थ' 1 2 स्टार्ट खालामसै लोगोफोर 1 2 3 go remember Mabeuna. Ada dia ha. Baik segendaवनो मन'जोबदों जाजोबदों मिथिबायना मोनसे सेंग्राखौ Oh no. Apa sama deh. सानदोंमोन आं देरहागोन खिन्थु दाखालि देरहादोंमोन नालाय आं नोंबो देरहागोन बादि मोनदोंमोन आङो दाखालि होनबा नोंखौथ' लांफादोंमोन ना बिराद लोगोफोरनियाव होनबाथाय सोर देरहागौमोन माबादि होगौमोन कम्पल नामा केन्सेल पासता aku हमनानै केन्सेल पासता ओमफ्राय होनबा नेक्स्ट जोङो मा खालामो मिथिबाय नेक्स्ट जोङो कम्पिटिसन खालामो मानि सायाव सोरबाफोर जुदि कम्पिटिसन नांनो नागिरदोंबा मानो होनबा सिखावफ्रा जानो मोजां मोनो आङो जाखायो आं माने सिंग्राखौबो दहाय लामाजों थाङो कम्पिटिसन हेल' लोगोफोर कम्पिटिसन नांनायनि खारना जाहैबाय जों लामायाव जों रायज्लायबोदोंमोन माने नोंनिफ्राय बांसिन आं जानो हायो आं जानाय होनो आंबो होनदोंमोन बेबो होनदोंमोन फार्स्टआव नै मा जाखो आं जेननांबाय थ' लोगोफोर बिदिनो भिडिअ नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों खाथियाव बेल आइकनखौ थुना हो थ' भिडिअखौ नोंसोरो जों बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर भिडिअखौ बिदिनो नेक्स्ट भिडिअ नायनो थाखाय साबस्क्राइब खालामदों थ' भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय लोगोफोर शेयार खालाम लोगोफोरजोंबो जाहाथे लोगोफोराबो साबस्क्राइब खालामो थ' लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन